उरि ओंखारदों नै लोगोफोर बाब अनलाजों जानो गोगोमनै आयौ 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 उरि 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 गोगोम ओंखारदों उरिया अनलाजों जानो मोजां जादों नै हरनि 12था जाबाय होमबाबो दासो उरि ओंखारदों बाबारे बा माबायदि नै बाब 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 बिराद गोथाव जायो अनलाजों जानो उरिया बाथोन देनाबो जाजायो नै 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 सेस केमेरायावनो माबाजोब्बाय ओरै फारसे हमगासिनो ओरै हमगासिनो फारसे ओइजाबो हमगासिनो फारसे अनलाजों जानांगौ अनलाजों मा एसे डेन्जार उरि ओंखारखो